Hello friends, welcome back to my Bodo Job Info YouTube channel. नोंथांमोनखौ गासैखौबो खनसे फिन बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं। सो दिनैनि भिडिअआ जाबाय जोबोर मोजां लोगोफोर लेटेस्ट आपडेट लाना फैदों आंनि चेनेलाव लोगोफोर। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोसे लाइक खालामबानो जाबाय। आं नोंथांमोननि गेजेराव दायो आपडेट लेटेस्ट निउसखौ लाबोनो नागिरदों लोगोफोर जाय नोंथांमोना नटिसखौ नुयोब्ला जोबोर एक्साइटेड जागोन आरो जोबोर रंजाखांगोन। सो दिनै जों थांदिनि मेन भिडिअआव लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लारि लारि। नोंथांमोना बेवहाय नुदों अफिशियेल फेस बे एसएससी नि लोगोफोर बे नटिसआ फैदों एसएससी निफ्राय फैबाय लोगोफोर। नोंथांमोना नैबे गाहायाव थांनानै आं नोंथांमोननो नटिसखौ देखायनो नागिरदों मा एग्जाम जागोन आरो बेनि एग्जामा माब्ला जागोन डेटआ। नोंथांमोना नैबेहाय नुदों लेटेस्ट निउसखौ नुदों नोंथांमोना बेवहाय लेटेस्ट निउस बियो दिनैसो फैदों जुन 1 फैदों लोगोफोर जुन 1 आव फैदों बेनि नटिसखौ आङो दायो नोंथांमोननो शो खालामगासिनो दङ। आङो डाउनलड खालामखाबाय लोगोफोर नै बेवहाय थांनानै नायनो हागोन पीडीएफ फाइलखौ नोंथांमोना। नैबे जाबाय नटिस आपडेट लेटेस्ट बियो लोगोफोर खुनु फेक नङा एसएससी निफ्राय फैनाय लोगो बियो जुन 1 आव फैदों लोगोफोर दिनैसो फैदों माने जुन 1 दिनैसो फैदों बे नटिसआ। नोंथांमोना बेवहाय नुगोन मा एग्जाम जागोन आरो बेनि एग्जाम शिड्युल डेटआ माला जागोन नोंथांमोना बेवहाय फारि फारि नुलांगोन। सो जों दानिया जागायदिनि भिडिअखौ मा समाव जागोन आं नोंथांमोननो लारि लारि बुंगासिनो दङ। बेवहाय फार्स्टआवनो लोगोफोर कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेलनि बियो लोगोफोर बेनि एग्जामा जागोन टायर 1 बेनि डेटखौ होबाय लोगोफोर बेनि डेटआ जादों आगस्टनिफ्राय जागोन स्टार्ट आगस्टनि 17 आरो 21 आरो 24 आरो नैबावहाय नायबानो जाबाय 27 आव जागोन लोगोफोर 27 आव जागोन सानब्रै जागोन बेनि डेटआ सानब्रै दङ। आरो जुनियर इन्जिनियाराव दङ बेनि जुनियर इन्जिनियारनिया जाहैबाय सेप्टेम्बरनि 1 आव जागोन आरो सेप्टेम्बरनि 4 आव जागोन लोगोफोर साननै जागोन बेनिया खननै जागोन। आरो नाम्बार 3 आव दङ सेलेक्शन पोस्ट एग्जामिनेशन 2020 फेज 8 बेनि जाहैबाय सेप्टेम्बरनि 7 आव जागोन लोगोफोर आरो सेप्टेम्बरनि 9 आव जागोन साननै जागोन बेनियाबो। आरो स्टेनोग्राफार दङ नाम्बार 4 आव लोगोफोर बेवहाय दङ बेनिया जाहैबाय 10 आव जागोन सेप्टेम्बरनि 10 आव आरो 12 आव जागोन बेनाबो साननै जागोन। नैबे जाहैबाय नाम्बार 5 लोगोफोर जोबोर एक्साइटेड जायफोरनोखि साब इन्सपेक्टराव एप्लाइ खालामदों एसएससी आव आरो दिल्ली पुलिसनि आन्डाराव आरो लोगोसे बायदि केप्स पस्ट दङ हमना ला सीआरपी बीएसएफ सीआईसीएफ बिनि साब इन्सपेक्टर लोगोफोर बेनि एग्जामा जागोन 29 आव सेप्टेम्बराव जागोन आरो अक्ट'बरनि 1 आव जागोन आरो अक्ट'बरनि 5 आव जागोन बेना सानथाम जागोन। आरो नाम्बार 6 आव दङ जुनियर हिन्दी ट्रान्सलेटर लोगोफोर बिनि एग्जामाबो जागोन अक्ट'बरनि 6 आव जागोन लोगोफोर अक्ट'बरनि 6 आव। आरो 7 आव दङ लास्ट दङ कम्बाइन्ड ग्रेजुवेट लेभेलनि लोगोफोर बे जाहैबाय अक्ट'बरनि 14 आव जागोन आरो 17 आव जागोन लोगोफोर खननै जागोन। सो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आंनि चेनेलाव जोबोर गोदान लेटेस्ट नटिस नुगोन लोगोफोर खालि साख्रिनिल' नुगोन लोगोफोर। नोंथांमोना मा साख्रि ओंखारगोन नोंथांमोना बेवहाय नुबाय थागोन लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो लोगोसे बेल आइकनखौ थुबानो जाबाय जाहाथे आं आपडेट होयोब्ला नोंथांमोनाव नटिफिकेसन थाङो। बे खुनु फेक नङा लोगोफोर बिनि नटिसआ फैदों एसएससी निफ्राय फैदों लोगोफोर एसएससी बिनि नटिसआ फैदों मात्र दिनैसो फैदों जुन 1 आव फैदों लोगोफोर। आरो नैबेवहाय दङ आन्डार सेक्रेटारि दङ लोगोफोर नैबेवहाय बियो जाहैबाय गावसिनि डिपार्टमेन्टनि बेवहाय माने प्रुफ दं आरो लोगोफोर नोंथांमोना खुनु फेक नङा बियो। नोंथांमोना जुदि एग्जामखौ लिरनोब्ला दानो प्रिपेयार खालामखादो बेनि एग्जामा नैबावहाय क्लियार दंखायो गासिबो मा डेटआव जागोन आरो बेनि एडमिट रिलिजआ जागोन 20 डेजनि सिगां होगोन दं लोगोफोर 20 डेज। आरो जेथिया एडमिट होगोन आं अब्ला नोंथांमोना आपडेट होगोन एडमिटआ माब्ला होगोन आरो लोगोफोर ओंखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो नोंथांमोना माने बेल आइकनखौ थुबानो जाबाय जाहाथे गोदान आपडेट आं होयोब्ला नोंथांमोनाव नटिफिकेसन थांबाय थायो। सो नोंथांमोना जुदि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। जुदि नोंथांमोना साबस्क्राइब खालामोब्ला लाइक खालामोब्ला माने भिडिअ बानायबाय थानो मटिभेसन जायो आरो लोगोफोर जोबोर मोजां मोनो जों माने भिडिअ खालामबाय थानो। बेयो खुनु फेक नङा लोगोफोर बेयो जाबाय अफिसियेलाव फैदों नैबे अफिसियेल लेटेस्ट निउस दं बे एसएससी पेजआव दं लोगोफोर दायो आं एसएससी मेन अफिस पेजआवनो दं बे जाहैबाय नटिस रिगार्डिं शेड्यूल अफ एग्जामिनेशंस दं लोगोफोर बे जाहैबाय जुन 1 आव बेखौ होदों बेनो। जुदि नोंथांमोना जुदि वेबसाइटआव भिजिट खालामनोबा नोंथांमोना थांनांगोन www.acc.nic.in आव थांनानै नोंथांमोना डाइरेक्ट क्लिक खालामनानै नुगोन। आरो नोंथांमोना जुदि सोरबाफोर बेहाय रिजाल्ट नायनोबा रिजाल्टबो नायनो हागोन
आरो बायदि बायदि निउस आपडेट नोंथांमोना नायबाय थानो हागोन। स' भिडिअआ बेखिनियावनोसै लोगोफोर। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आंनि बेवहाय मोननैसो बुंबावनि लोगोफोर, नोंथांमोना जुदि बायदिसिना नटिस नायनोब्ला नैबावहाय नायनो हागोन। आरो नोंथाङा एप्लाइ खालामनोब्ला जिखुनु SSCनि एप्लाइ खालामनोबा नैबाव एप्लाइआव थुनांगोन। आरो नोंथाङा जुदि एडमिट कार्डखौ नायनोब्ला नैबाव नायनो हागोन। आपकामिं एडमिट कार्डखौ बेवहायनो होगोन लोगोफोर। आरो नोंथांमोना एग्जाम लिरखांनानै एन्सार कि होयोब्ला नोंथांमोना अफिसियेल एन्सार किखौ नैबाव नायनो हागोन। आरो लास्ट सेलेक्सन रिजाल्ट नायनोब्ला नोंथांमोना नैबे रिजाल्टआव थुबानो नोंथांमोननि रिजाल्टआ गासैबो श' जागोन लोगोफोर। बेखुनु फेक नङा, बियो अफिसियेल मेन SSCनि पेज लोगोफोर। नोंथांमोना चेनेलखौ नायना मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट्स खालामहरबानो जाबाय। आं नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नायगोन। स' भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर, आरो फैबाय थानाय समाव लोगो मोनबावगोन। जेसेबांनि माने आपडेट होगोन आं, नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। स' नोंथांमोननि गेजेराव बेखिनिखौ दोननानै भिडिअखौ फोजोबथ'बाय।